सानिबो खोथाखौ साननानै गावनि गोसोखौ दुखु खालामबाय थाला आङो एसे फ्रेंक भिडिअफोर नायलाबायनानै गोसोखौ सान्ति खालामलाबायनोसै फेसबुकखौनो नायनोसै र' भिडिअफोर नायलाबायनानै गोसोखौ एसे सान्तियाव दोननो नाजानोसै बे दाउलानि खोथाखौ सानै सानैनो बारा दुखु खालामबाय थाला आङो गारमा गाथोब थाब थाबनो बालि बे दाउला हौवाखौ गोसो थोनानै सामफ्रामबो एकदम सिन्थासो खालामबाय थानांबाय आङो लाङाबो मायाबो थाब थाबनो बालि आंहासो न'आव रायजाबाय थायो लांनोबो हाया मानोबो हाया गोसोथोबा गोसोनानै बाव सामफ्रामबो नांलायनोबो फैयो आंजों बालि ज्राब गारनानै दस्राजों थांगोन जागोनहाय बालियानो रागा जोंबाथाय आथोर बाथोर गैया बालि लांनो हायाबा मानो गोसोथोयो फालाय लांनो हायाबा मानो गोसोथोयो हिनजावखौ गारमासथिनि दिनै लांगोन गाबोन लांगोन होनैनो आंहासो बैसोआनो रागलाय लांसैसो मालादि लांगोनथाय बिमा बिफाखौनो गिनानै थायो साला ओमफ्राय आंहा हनै बैसोआ बेखौ नेबाय थानो हायो आरो बालि बांगाल हौवाफोरजों ज्राव खारफा लांगोनलै बालि गारमासथिनि रागा जोंबा आंजों साला बेखौ नेनो आंहासो बुरैलाय लांसिगोन साला ओमफ्राय उनावहाय बुरै जादों होनबा ओमफ्राय बुरैखाबाय होननानै गारसै आरो ना मा बालि ज्राब गारनानै थांगोन जागोनलै बालि आंजों नेबाय थानाय गैया बाल ओरैनोबा आंना बैसोआ दिनैजों 25 बोसोर बारनानै सानसे खावसे जाबाय दिनै 12थासिमाव आरो बालि इसेबां बैसो जानानै जुदि दासिमबो खाफालाव गोजा सिन्दुरनि गाब गानो मोनाबालाय दुखु जाया जायो नामा सोरबा एफा गोबाव रिलेसनशिपआव थाबाय जोङो एफा गोबाव गोसो थोलायलायनानै दाबो जुदि खाफालाव गोजा गाब गानो मोनाबा आखाइयाव गोजा आरो गुफुर गाबनि आसान गानो मोनाब्ला माला गाननो मोनबावगोन गथ' गथाय खांनांगौनि खोथा दङ मालादि गथ' गथाय खांगोन स्कुलाव दोनलांगोन बिसोरखौ ओंखाम जाहोगांगोन गेलेहोगोन मिनिगोन रंजागोन मालाबा बुजागोनबो फैमालसो सिमानो फैमालसो जासिगोन बायदि मोनबाय आङो बे दाउला हौवाखौ गोसो थोननानै हाँ जी बोलिए मैं ठीक हूँ आप कैसी हो जी मैं तो अभी घर पे ही हूँ हाँ खा लिया जी जरूर हाँ हम जाएंगे ठीक है हम जाएंगे हाँ समय मिलने पे हम जाएंगे और हम जाने से पहले आपको कांटेक्ट करके ही जाएंगे ठीक है हाँ मेरे घर में सब लोग ठीक है मैं भी ठीक हूँ हाँ मेरे रूममेट भी ठीक है हाँ बिल्कुल जी बिल्कुल ठीक है भाई साहब हम अभी थोड़ा बिजी है तो हम बाद में बात करेंगे ठीक है ओके हाँ जी बाय हाँ ओके बाय हायना दा बेलासियाव जोंहा अमा बेदर लायनानै जाफैनांगौहाय दे सानैजों 50 थाखा खांनानै 100 थाखानि सानैजों जाफैगोन दे दा बेलासियाव थांगोन दे हाथायाव थाङा आङो थां गावबागाव आयु मानो फाग्लिलाय माथो गाबागाव थाङोमोन हाथायाव थांनो होनबानो माथो बाब्राबबायथारोमोन दिनैलाय मानो थाङा जाखो फबाल पकरि गोथाव गुदुं जाना फैनोसै गुबुननिफोर ओमफ्राय बेदर लाबोनोसै ओमफ्राय दा जोगोनारजों संफैनोसै थांगोन दे दाहाय आं थाङा थांनो बादों आं दिनै मानोबा आयु मा खाब्रां सिबिलाय थाङा नालाय थाङा मा जायो माथो एसेबां खाब्रां बुंलायलायखो दिनैलाय माखोबा हायना फैसा टिकटक मोनसे खालामनि आं बादोंहाय दिनै मानोबा आं खालामनो गोसो गैया नों खालामबाय था हारसिङै सिरिनो आयु मानो फाग्लिलाय एसे टिकटक खालामनानै फैजा बे एसे भाइरेल जालाबायनोसै फै फिसाइजोंसो माबा दावराव जालायहरलायबायदां ओंखायनोथ' उदासि गम जागासिनो दङ मा जादोंब्रा खोन्थालाय एसे आंबो खोनासंनि नोङो बेफोरखौ सोंबाय थानो नाङा मिथिबाय गावबागाव टिकटक खालामनो गोसो दं गावबागाव खालामबाय था सिरिनो आंनि पार्सनेल मेटाराव हाबफैनो दानाजा खोनासंनो दानाजा नोङो बेफोरखौ गावबागाव खामानि गावबागाव सिरि मावनानै थाबाय था आयु माखौबा दिनै लाखोमासो गारथारदों गोसोनि खोथाखौ गोसोआव लाखोमाबाय थाबा एम्फौ जायोनोहाय बेखौ मिथिनानै लाखा बिखायाफ्रा अफ्रं जाजोबगोनबो नङाब्ला आंहा टिकटक खालामनोसैहाय ओरैनो टिकटक लानो होननानै आंहा दिनै मोजां देलायखादों लिपस्टिकखौबो मोजां फुनखादों दिनै आइलेनाखौ बेसे गिदिर आखिखादाहां एसे मोजां नुनायनि तेरी मेरी कहानी जाया बेहाय मोनसे फेरेमेरि ओरैनो रानु मोनदा लाबावनोसो जि मोजांखा गानाबो आपलोड हरसां बेसेबांबा भिउ फैगोनथाय दिनै फलोवार्सआ फैगोन ना फैयाथाय दिनै होलाबायबायहां जायाखैमाबो
हा आयु फेसबुकआव माथो कापोल चेलेन्ज फैदोंनो माबा ओइ कापोल चेलेन्ज फैदोंनो नालाय फेसबुकआव नायलाय फेसबुकआव माबा कापोल माबा चेलेन्ज माबा सिंगल चेलेन्ज होलाबाय थादों माथो हा मानो चेलेन्ज जालायखो नायलाय ओइ दुमफाव जोगोनार फिथाइ नायलाय फेसबुकआ माबा कापोल चेलेन्ज सिंगल चेलेन्ज माबा माबि होलाबाय थादों मानसिफ्रा जोंहाबो होनि नामा फैलाय नायफैलाय नै दावरावथारनि मानसिफ्रानो एकदम चेलेन्ज गोजाजोबथार होदो नोंहाबो नोंहासो बयफ्रेन्ड दङ आंहालाय सोर दङ बे दाउलानि खोथाखौ रायखांबाथाय गोसोआनो आंना एकदम रम रम कारेन्ट सट नांनाय बायदि जाखायो रागायानो गोसोखांनो बाबाय आङो बेखौ होआ माथो आं बिदि कापोल चेलेन्ज नै मालाय बिट्टुआ मालाय गार्लफ्रेन्डजों मालाय कापोल चेलेन्ज लेलेथारदो फैलाय नायफैलाय नै जा मोजां नुखादो नोंहाबो होदोब्रा जाम्बिलाय नोंस्रा कापोल दङ ना हाबा जायाबालाय मा जानो कापोलथ' जाखागोन सानसेबाबो होदोब्रा जेबो नङा चेलेन्ज नांदो सोरजों चेलेन्ज नाङो जायहा बांसिन भट मोनगोन लाइक मोनगोन कमेन्ट मोनगोन शेयार मोनगोन बेहा देरहागोन फैसाफोर मोनो खोमाहाय अमा बेदर जानो होलाबायहाय होआं बे गुन्दानि नामखौनो दाला नोङो मिथिबाय आङो बेजों कापोलबो होआ सापोलबो होआ जेबो होआ आङो नांगौबा हारसिं सिंगल चेलेन्ज खालामगोन आङो मिथिबाय आरो बिनि नाम दालाखा नोङो आंनि खाथियाव कुछ हुआ है ना नंगौ ना बारा एदाबो थानो नों आंखौ मिथिबाय थास' मानदों नामा दा मुथासे थास' लायनानै फुनफ'ना होफैजोबगोन आङो आंगुरा खोथा फोजोंखान नोङो मिथिबाय होआ आङो बेनि नाम लानानै होआ बेनि फट' बानानै होआ हारसिं सिंगल चेलेन्ज खालामहरसै आङो ओइ लोगोफोर खाथियाव फैलाय खाथियाव सिक्रेट खोथा मोनसे खोन्थानि आङो फैलाय प्यार का दर्द है मीठा मीठा प्यारा प्यारा मीठा मीठा टेंगा बुजिबाय नोंसोर आं मा होनदों थोड़ा सा प्यार हुआ है थोड़ा है नांलाबाय खरसे बिदि जादों बिस्रा मिथिबाय ओंखायनो आंनि सायाव बिराद रानि बायदि एकदम टाइगार बायदि एकदम रागा जोंगासिनो आंनि सायाव एसे एदावबाय थानो आं र' बेखौ रागा जोंनायनि न नोंसो नायदो आङो बेखौ माबायदि रागा फोजोङो फैलाय ओइ आङो सिंगल चेलेन्ज हगारबायहाय मा जायो जाथो नुबा नुथो आंजों खाथेर बाथेर गैया आंखौ बारा रागा फोजोंदों साला सिंगल नालाय सिंगल ब्रेकआप खालामखानोसै नालाय आं ओंखायनो सिंगल चेलेन्ज खालामखाबाय आङो मा जायो जाथो ब्रेकआप खालामसै आरो नोंहा ब्रेकआप खालामोबा होमबालाय सोरखौ लाबावनांगौ बे होमबालाय सोरखौ लायो लाथों बांगालखौ लायोना सावथालखौ लायोना सोरखौ लायो लाथो नांला आंनो बेखौ आंनो हगारदो होमबालाय आं लानोसै ना मा बुङो लोगोजों लोगोआलाय माथो जानो दङ नामा ओरैनोबा नोंना हिर'आ बिराद हेन्डसामखा जायनो मोनो बेनो लाखागोनखा नों लायाबा आंनो लानोसै लोगोजों लोगो लायाथ' जेबो जाखाया ना मा होनो हायना आंनो हगारदो होमबालाय नामा मालाया लास्लाय लोगो लानाया साबसिन जागोन ना बा मा बडि बिनि मा खानाय बिनि वाव बिराद समायना बिराद हेन्डसामखा ना बा मानसियाबो गोजौजों जाबजों दारि स्रो दङ आरो या बडि बाव आंथ' फिदा जाखायो माइरिबो एकदम सिक्स पेक वाव बेबायदि सेंग्रा बबाव मोनगोन आङो हा हायना नों लायाबा आंनो हगारदो दे आंनो एकदम हगारथार मिथिबाय नोङो एकदम हगारथार दे आंनो दे ओइ मा बुंदों नोङो खुदिया मोजां सामलायनाय खोथा बुं नोङो मिथिबाय जाला माला खोथा बुंथिबाय थानाङा नोङो मिथिबाय खुदिया बेसे जागोन बेखौ मिथिना लाखा नोङो बारा लोगो मिथिनाय नङा आङो मिथिबाय बारा खोथा दाबुं नोङो मिथिबाय मालायनि हौवानि सायाव बिदिनो मेगन नोजोर नांनो फैनाया नोङो मिथिबाय नोंहासो होनदो ब्रेकआप खालामसै होननानै आरो दाबो नोङो फेसबुकआव मा होनो सिंगल चेलेन्ज खालामखाबाय माथो नोंहासो ब्रेकआप खालामसिनबाय आरो दस्राफोरनोलाय बांगाल सावथालनोलाय मानो हरनो आंनो लागोन ना बर'जों बर' जाम्बिलाय माथो जाखो बर'जों बर' लानायलाय आरो बेबो आंथ' मालाय नङा नोंनिनो लोगोखा माथो मा जागोन दा जों दालाय लायबालाय आरो बुंबावनोसो नोङो बारा खोथा दाबुंखाबाय ना नोंखौ आङो बिनि खोथा नोङो फंसेबो दाबुङो मिथिबाय बिनि नामखौ नोंनि खुगायाव लाबोनो नाङा थारमाने नोङो आंजों लोगो जाफ्ला नोङो आंनि हौवाखौसो बराय लानो नागिरदों आरो ना मा बुङो आंनि हौवाखौसो नोङो फसायनो आखिना नोङो नोंनो दानो बुंथारबाय आं ब्रेकआप खालामसै होनबाय नालाय ओंखायनो आंहाबो फसायबाय आरो माथो जाखो मानोथो सावथालनो हरनो बांगालनो हरनोब्रा बर'जों बर'लाय बर' हौवाखौलाय मानो हरबाय बायनो जोंलाय जोंबो थाङाना हारसा हौवाजों बिसोरखौबो थाङोना जोङो हारसा हिन्जावफोरजों ओंखायनो जों बर'जों बर' लालायनोसै नों लायाबालाय नोङो दानो बुंबाय माथो आं ब्रेकआप खालामसै आंहा सिंगल चेलेन्जबो खालामखाबाय होननानै ओमफ्राय आंहा बेखौ गोसो थोनानै आंहा बेजों कापोल चेलेन्ज खालामसै आरो जाम्बिलाय बिदिबा नोङो आंनि हौवाखौ सिगांनिफ्रायनो मेगन नोजोर होगासिनो दंमोन ना बुंलाय सोरनिफ्रायनो नोजोर होगासिनो दंमोन माथो जाखो दालाय
नोंखौ देन हगारथारा लां रोबोरो होथारां नोंखौ साला मालाय हौवा सेरख'ना लाग्रा साला गुंगि दाजारि दाजो रोङि साला बारा सासे फिसाय गैया मालाय फिसाखौ सेना लाना फैयोमोन साला र' हायना र' जाम्बिया बिराद सिरियासलि सानना लादों खोमा दां नोङो नै जाम्बि आं मबाइलाव नोंखौ प्रेंक खालामगासिनो दङ नों सानदों नामा नोङो नोंनि हौवाखौ सेख'ना लागोन होननानै जाम्बिखा आं मालाबा नोंनि हौवाखौ बेबायदिनो गाज्रि नोजोर नायफेरदों आरो जाम्बिनि आयु मा सुखुरालै बेलाय होद नोंखौ आं बिदि सिंगोल चेलेन्ज माबा चेलेन्ज होननायखायसो नोंखौ आं एसे प्रेंक खालामनो आं र' होननानै आङो एसे माबादों इदावदोंमोन आरो नोंखौ नै मबाइलाव गासिबो रेकर्ड दंजोबो नायनोबा फाग्लिया होथारसैसोमोन आंखौ आयु बालैनो सिगांनिफ्रायनो मुड खाराबखा आरो नोंबो बेयाव एदावना लाबावदोंसो आरोना नोङो आंखौ ओरैनो आं बिनि सायाव रागा जोंनानै दंखायो आरो नोंबो बेबायदि रागासो फोरोंबावदों बाल हा मानोथो कापोल थानानैलाय मानोथो सिंगेल चेलेन्ज खालामबायनांगौ जाखो हा हायोबा कापोलखौनो होना माथो जानो दङ रागा जोंबाबो बिदि खालामनो नाङा ना नोङो कापोलखौनो होबानो जायोना जाम्बि लांबा थांनो आं उन्दुनो थांसै दसे बाथारबाय आङो आरो अमा बेदर लायनो ना मानो दा बेलासियाव फोजाबानो जाबाय आंखौ ओइ इउटुबाव नायदो दे दाहाय आं हगारसै नोंनि प्रेंक भिडिअखौ बिराद इन्टारेस्टिं जाखादोंखा ओमफ्राय लाइक कमेन्ट शेयार खालाम दाबाव दे नोंनि हौवानोबो हर मिन्थिबाय भिडिअखौ शेयार खालामनानै हरा आङो राव दावलानोबो ओइ लोगोफोर नुबायना माबायदि एदावनांगौ मानसिफोरखौ बेबायदिनो एसे मानसिफोरखौ रागा जोंहोनांगौफ्रा नुदों फिसायनि नाम लानाय लोगो लोगो माबायदि आं बुनो फेलायदोंमोन साला बेनिलायनो गोसोआ बेनिलायनो खाप्रि खाप खालामसैनो सिंगोलनि चेलेन्ज हगारलायबावदों बेनिलायनो साला गोसोथोनायाव खिर फलायनाय बायदि गारनोनो हाया बिनि खिखौ बे जायो बिनि खिखौ बे जालायलायो साला बुलाय आरो ब्रेकआप खालामगोननो बिसोरो माखौबा दाना मोनदोंना जोलो जादोंना दाना मालाया होननायखाय मिन्थिखायोलै आङो माबायदि मानसिनि गोसोफोरखौ हमनो हाखायो आङो नैबे दुरा दे बिदिबा लोगोफोर आंबो एसे दुगैस्रां लोबस्रां देलायखानोसै दा बाजार थांनांगौ अमा बेदर लायनांगौ दा एसेनो ओमफ्राय प्रेंक भिडिअखौबो नायदो माबायदि नुयो प्रेंक भिडिअ नेक्स्ट भिडिअआव हगारगोन आङो माबायदि नुयो नायदो ओमफ्राय मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो हाजासे